खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसु आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि जेंना आरो बेखौ सुस्रांनायनि बागै सावरायदों। मिरुनि मन्थ्रि डक्टर आर.के. रन्जन सिंहआ बिटिसिआव दावबायफैदों। गोदान सोलोंथाइ खान्थि थिसनजानाय लोगो लोगो अंगनाबादि सेन्टारफोरा बन्द जानायनि लामायाव। आसामाव फैबाय कर'नानि गोदान जोलै अमिक्रन। कंग्रेसआबो बिजेपिनि बादि दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौ फोरोंथाय होगोन। हायद्राबाद बिरखं गाथोनाव सुदाननि साब्रै नोगोरारिया सनानि बिस्कुटजों लोगोसे हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' बिजोंनि जेंना आरो बेखौ सुस्रांनायनि सायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सावरायदों। गुवाहाटी नोगोरमानि गरसुक बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि लाइब्रेरि काम मिउजियाम ससियेल लिटारेरि कालचारेल कमप्लेक्स नब्लाङाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै जर'खायै खन्ना बर' बिजोंनि जेंना आरो बेखौ सुस्रांनायनि बागै सावरायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला बे जर'खा सावराय जथुमाव गाहायै बर' बिजोंनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनानै फैबाय थानाय गोलाव समसिम बर' बिजोंखौबो असमिया बिजों बादिनो बोरैहाय लांनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बेजों लोगोसेनो दिनैनि बे जर'खा सावराय जखनाव पिजिटि टेट रिक्रुइटमेन्ट फर लेंगुवेज फर्मुला निपुन भारत आसाम पुलिस रिक्रुइटमेन्ट आसाम जुडिशियेल सार्भिस एग्जाम एपिएससिनि क्वालिफाइ पेपार मेडिकेल एडमिसननि बागै गेबेङै सावरायनाय जायो। बबेखानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे जर'खा सावरायमेलाव बर' हारिनि बर' राव थुनलाइ हारिमु सिनायथि थामोनथा आरो रैखाथिनि सायावबो गुवारै सावरायनाय जायो होननानै एबसुनि फेसबुक पेजआव फोसावदों। बिटिआर हालामाव दावबायफैनाय मिरुनि रायजोआरि मन्थ्रि डक्टर आर.के. रन्जन सिंहआ दिनै क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव दावबायदों आरो नायबिजिरफैदों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव नुजाथिफैनाय मिरुनि मन्थ्रि डक्टर आर.के. रन्जनखौ बिटिसि खुंथायनिफ्राय बरनायजों लोगोसे बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव मिरु मन्थ्रिजों लोगोसे मोनसे जर'खा मेल सावरायनाय जायो होनना बिटिसि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। प्रमद बर'आ फोरमायनाय बादिब्ला मिरुनि मन्थ्रि डक्टर आर.के. रन्जन सिंहजों बिटिसि खुंथाया सावरायनाय दिनैनि मेलाव बिटिआरजों लोब्बा थानाय माखासे गोनां आयदाफोर आरो जौगाखांआरि बिथांखिफोरनि बागै सावरायनाय जायो। बबेखानि बे सावरायनायाव एमएलए जलेन दैमारि, जिरन बसुमतारि, बिटिसिनि इएम फारियै डक्टर निलुत स्वर्गियारि, उकिल मुसाहारि, अरुप कुमार दे, धर्म नारायण दासजों लोगोसे बिटिसिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो होननानैबो प्रमद बर'आ गावनि फेसबुक पेजआव मख'दों। फैगौ गोदान सोलोंथाइ बोसोरनिफ्राय आसामावबो गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसननायनि बाथ्रा। नाथाय गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसननो थांनाय लोगो लोगो रायजोआव थानाय रोजा रोजा अंगनाबादि सेन्टारफोराबो बन्द जानायनि लामायाव। जाउनाव रायजोनि रोजा रोजा अंगनाबादिनि मावफारियाफोरा इयुनखौ लाना गिखांदों। मख'नो गोनांदि रायजोनि अंगनाबादि सेन्टारफ्रा बन्द जायोब्ला आथिखालाव खामानि मावबाय थानाय रोजा रोजा अंगनाबादि मावफारिया आरो हेल्पारनि साख्रि आरो थासारिया माबादि जागोन बियो मोनसे गेदेर सोंथि जादों। ओरैहाय बेनि बागै नायबिजिरनो आरो बिथांखि लानो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे कमिटि दानानै होदों। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु आरो राङारि मन्थ्रि अजन्ता नेउगखौ लाना दानाय जादों बे गोजौ थाखोनि कमिटिखौ आरो बे कमिटियानो गासै बिथिंनि सायाव नायबिजिरना रिपर्ट गथायगोन होननानै मन्थ्रि अजन्ता नेउगा बुंदों। बुहुमनाङै गिग्लुंहोनाय कर'ना भाइरासनि गिख्रंथावसिन आरो गोदान जोलै अमिक्रनआ आसामाव फैबाय। सनितपुर जिल्लानि सासे सुबुंनि देहायाव अमिक्रन गाग्लोबनायनि सन्देह खालामनाय जादों। साउदी आरबनिफ्राय फैनाय सासे सुबुंनि देहायाव अमिक्रननि लैखोनफोरखौ नुनो मोननायनि उनावनो बै सुबुंखौ अमिक्रन गाग्लोबदों आरो अमिक्रनआ आसामाव सफैबाय होनना सन्देह खालामदों। कर'नानि गोदान जोलै अमिक्रन गाग्लोबदों होनना सन्देह खालामजानाय सुबुंखौ
सनितपुर जिल्लानि सुर्य बाहादुर तामां होननानै सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला सुर्य बाहादुर तामांआ साउदी आरबाव खामानि मावहैयोमोन, नाथाय बावैसो सान सिगां बुहुमनाङै अमिक्रननि गिख्रंथाव थासारि जानाय समावसो साउदी आरबनिफ्राय आसामाव फैफिनदों। मख'नो गोनांदि सुर्य बाहादुर तामांनि देहायाव अमिक्रन पजिटिभ मोनमारोब्ला आसामनि गेजेराव बेनो गिबिसिन अमिक्रन सन्देरजानाय बेरामि जागोन। सुर्य बाहादुर तामांखौ बे समाव तेजपुर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव एडमिट खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सोरखारनि बिथिंनिफ्राय बेनि बागै एबा आसामाव अमिक्रन सौफैनायनि बागै रोखा फोरमायथियाखै। मख'नो गोनांदि दिनै आरोबाव सा 3 सुबुंनि देहायाव अमिक्रन पजिटिभ मोननायखौ लाफाना भारत नाङैनो अमिक्रनजों गाग्लोबजानाय बेमारिफोरनि बिबाङा सा 36 सिम बांबाय। जुदि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ हायो, हेंथा दोलो कंग्रेसआ मानो हाया? कंग्रेसआबो दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरखौ फोरोंथाय होगोन। बे खेबाव कंग्रेसआबो बिजेपिनि बादिनो दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ फोरोंथाय होनो सिगांदों। मिथिनो हानाय बादिब्ला बिजेपि बादिनो कंग्रेस दोलोआबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ गुवाहाटी नोगोरमायाव फोरोंथाय होनो थि खालामदों। फैगौ 15 निफ्राय 17 दिसेम्बर खालि सानथामनि हाबाफारि लाना श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव कंग्रेसआ फोरोंथाय बादा खुंनो लाहार फाहार खालामदों। बे फोरोंथाय बादायाव ब्लकनिफ्राय लाजेननानै रायजोआरि थाखोनि कंग्रेस दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। बबेखानि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ बानजायनाय बे फोरोंथाय बादानि गिबि सानाव AICCनि गाहाय नेहाथारि आरो आसामनि इनचार्ज जितेन्द्र सिंहआ बाहागो लागोन। नैथि सानाव मिरुनि बारग' नखर मन्थ्रि पि चिदम्बरम आरो जोबथि सानखालि AICCनि गाहाय नेहाथारि KC भेनुगपालआ बाहागो लाफैना आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ फोरोंथाय होफैगोन होनना मिथिनो हादों। हायद्राबादनि राजीव गान्धी हादोरनाङारि बिरखं गाथोनाव सुदाननि 4 नोगोरारिखौ 7.3 किल'ग्राम सनानि बिस्कुटजों लोगोसे हमनो हादों। हमजानायफोरनि गेजेराव 2 हौवा आरो 2 आइजो। बिसोर 4बो एयार इन्डिया बिरखंजों दुबाइनिफ्राय फैनानै हायद्राबादाव ओंखारफैदोंमोन। आथिखालाव बे सनानि बेसेना 3.6 कौटि रां जागोन होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि अखाफोर दानसे सिगां थांनाय अक्ट'बर दानावबो दुबाइनि सासे सिखाव सनानि फालांगिखौ 6 किल'ग्राम सनाजों लोगोसे हमनो हादोंमोन। बेनि अनगायैबो चेन्नाइ बिरखं गाथोनावबो सनाजों लोगोसे हमनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।